everyone, welcome back to my channel. लोगोफोर आङो नै दायो मायाव थांनो ओंखारनानै दङ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दायो नै आङो आब' आरो गुमैमोनजोंहाय जयैनो न'आव थांनो ओंखारनानै दं आरो ओमफ्राय आब'मोना दाबो ओंखारथ'वाखै आङो दा ओंखारखांनानै ब्लग बानायलायबाय आरो लोगोफोर बेखौनो शेयार खालामनो नोंथांमोनजोंहाय भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो लोगोफोर प्लिज जोबोरसिम नायलां थाबैनो 1K खालामथारदो लोगोफोर बिराद नेगासिनो बेखौनो माब्ला 1K जागोन होननानै लोगोफोर Bibiya udah udah dayo मोनफैबाय आरो जोङो न'आवहाय ओमफ्राय नै बे जाबाय आंनि आदा गिदिर आरो दाउ गोदाबाय नै ओमफ्राय नै अर सायदों माखासे आइमोना ओमफ्राय ना एवबाय नै ना ओमफ्राय नै बिथिंहाय लाब्रा आरो गरसि आलु लाब्रा ओंखाम खुरबायानो नै लोगोफोर थाब जानानै थांफिननांगौ नालाय हर थौवोना दा गोजां बोथोरबो गोजाङो उन्दुनायाबो लेट जायोना ओंखाम जानोसै नै लोगोफोर सबाइ ओंख्रि नैबे गरसि आलु लाब्रा नैबे ना आरो नैबे दाउजों आलु भाजा नै जाबाय नानियाबो नै गोथाव नंगौ ना उखुन्दैया oke sampai kena kusuk lama terus ah kursi kenapa dia lagi lagi nih sakna nih orsak sendiri sih aku tak siang dong आंहा जाखांबाय लोगोफोर जों जागासिनो बिनानाव जादों नै बै जागासिनो दङ हारसिं जादों जाखांजोबखाबाय जोङो 6:33 जाबाय साबसक्राइबारा थाब 1K खालामना होबानो जाबाय लोगोफोर एसेनो जोङो बाय बाय माला फैगोन? सानदेयाव